दिनैहाय मागो दाननि नैथि मंगलबार बे नैथि मंगलबारजों लोब्बा लाखिनानै जोंनि बाथौ धोरोमनि नेम बायदियै जों दिनै फुजाखौ फालिदों आरो बे फुजानि गेजेरजों जों दिनै दैथोपारा गामिनि माने रुफाथि मायथाइ बे रुफाथि मायथाइखौ जों फालिदों। सानथामनि हाबाफारिजों दिनै जों दैथोपारा गामिया रुफाथि मायथाइ फालिनायखौ लादों। दिनै नैथि हाबाफारि गाबोनबो जोंहा माने प्रग्राम दंबावो। गाबोन गेवलां मेल दा हरावहाय जोंहा माने धोरोमनि सायाव आल'सना दङ, रायज्लायनाय सावरायलायनाय गासै गामिनि बोराय बुरै सेंग्रा सिख्ला गथ' गथाय गासैखौबो लानानै जों दा हरावहाय माने बाथौ धोरोमनि गोरों गोरों मानसि बिथांमोनखौ लिंहरनानै जों बाथौनि धोरोमनि सायाव गुवारै सावरायलायगोन आरो बे सावरायलायनायनि उनाव जों गाबोनहाय गेवलां मेल खुंगोन आरो बे गेवलां मेलावबो जोंहा दुलाराय बाथौ धोरोमनि माने मिरु आफादनिफ्राय गोबां दैदेनगिरि बिथांमोना जोंनि गेजेराव नुजाफैगोन। दा दिनैहाय जोंहा नैथि हाबाफारि, बे नैथि हाबाफारिया जोंहा आर'ज गाबनाय हाबाफारि सोलिबाय थादों। दा बे आर'ज गाबनायनि समावनो जों दिनै गासै बाथौ धोरोमनि माने बर' रायजो बिथांमोननिसिम जोंनि माने आफा बोराइ बाथौआ जाहाथे माने जोंनि माहारिखौ बा जोंनि धोरोमखौ जाहाथे साबसिननिफ्राय साबसिन गोजौआव लांनो हायो, बिनि थाखायबो जों दिनै आर'ज गाबबाय। दा बावैसो बिथां जोंनि रङिया समस्तिनि MLA भबेस कलिता बिथाङाबो दा बावैसो बिथाङा आफा बोराइ बाथौनि सेराव बिबार बारसे बावनानै बिथाङा जोंनिफ्राय ओंखारलांबाय। सानथामनि हाबाफारि लादोंमोन। दिनैहाय जोंहा नैथि हाबाफारि, साननैनि हाबाफारि। दा गाबोन जोंहा जोबथा हाबाफारि सानथाम जागोन गाबोन। दा बे सानथामनि हाबाफारिजों जों दिनै दैथोपारा गामिनि जि रुफाथि मायथाइ फोरबो फालिनाय बाथौ धोरोमनि बेखौ जों दा फालिबाय थादों। दैथोपारा गामिया दिनै जों माने 25 सिलभार जुबलि खुंनो आखायाव लादों। मानो होनबा जोंना दिनै फैयै फैयै 25 बोसोर जाफैबाय। बे 25 बोसोराव जोंनि बाथौ धोरोम फोसाबबोनाया माने गामि आरो जोंनि रायजो राजा गथ' गथाय माने गासै माने जांख्रिखांनाय जों नुनो मोनदों। मानो होनब्ला जोंहा माने बे बाथौ धोरोम गैयामोनब्ला जोंनि माने गथ' गथाय न'खर माने बिसि फिसायफोरा किसुमान माने रोंखा राखा जानो हायाबो जानो हागौमोन। थिग बेबायदि जों बे बाथौ धोरोमखौ लानानै गोबां बायदि बायदि खामानियाव जों बिराद दावगानो हानाय रखम जों माने सानना लादों आरो। मानो होनब्ला जोंहा बाथौ धोरोमखौ सिगाङाव लानानै धोरोमनि फारसे सिगाङाव लानानै जों गोबां खामानिखौ माने मावलांनायाव रागा माने गोहो गोरा जानानै जों दावगालांनो हानायखौ जों नुनो मोनदों। मानो होनब्ला जोंहा दिनै बे सिलभार जुबलि फालिनो लानाया दिनै जोंहा नैथि सान जाहैबाय। बे नैथि सानाव जों दिनै दा बर्थमान माने आर'ज गाबनाय हाबाफारिनि गेजेरजों बिबुंथि बोसोन होनाय आर'जनि गेजेरजों बोसोन होनाय खामानिया दा सोलिगासिनो दङ। दान्दिसे समनि उनाव जोंहा माने ओंखाम जानाय लाहार फाहार जागोन। जोंहा माने ओंखाम जाखांनायनि उनाव दा मोनाबिलियाव आरो माने सावराय मेल, धोरोमनि बागै मोनसे सावराय मेल दङ। बे सावराय मेलाबो जोंहा मोनानि 6 रिंगानिफ्राय जाहैगोन। थिग बेबायदिनो सावराय मेल जोबखांनानै गाबोन फुंनिफ्राय आरो जोंहा मोनसे हाबाफारि दंबावो। बे हाबाफारियानो जाहैबाय जोंहा माने गेवलां मेल। गेवलां मेलजों लोगोसे जोंहा बे सिलभार जुबलिनि मुङावनो जों माने रंजानायनि मुङाव जों माने सासे माबा खेराइ जोंनि नेरसोन खेराइ ख्रिस्टि बे खेराइ हान्जाखौबो जों माने गाबोननि सानाव मोसानो होगोन। लोगोसेनो जोंहा बे सिलभार जुबलिनि मुङाव जों मोनसे मेगाजिनबो बानायदों। बे मेगाजिन खुलिनाय हाबाफारियाबो गाबोन जागोन। मेगाजिन खुलिखांनायनि उनावनो जों माने गेवलां मेल, बे गेवलां मेलनि हाबाफारिया जागोन। बे गेवलां मेलाव जों दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि बाथौनि गाहाय नेहाथारि बिथांमोनाबो फैगोन। लोगोसे आरो बायदि बायदि बिबानाव थानाय आलासि बिथांमोनाबो फैगोन। गेवलां मेल जोबखांनायनि लोगो लोगोनो जों आरो मोनसे हाबाफारि हारिमु आयदा, बे हारिमु आयदा हाबाफारियाव जों माने देंखोगिरि निकिता बर' बिथांखौबो जों माने खावलायखानाय जादों। बेयावनो माने जों गाबोननि हाबाफारिया गाबोन माने बे मोनाबिलिनि जानानै थांनाय लोगो लोगोनो कालसार श' जोबनानै जोंनि हाबाफारिया जोबहैगोन। बेखिनियावनो बुंनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ लाखिनाय जाबाय।